खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउस 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगैआ दिनै बेलासिनि 5:34 जिउ नागारो। थैनाय समाव बिथांनि बैसोआ 86 बोसोर बैसो जाबायमोन। तरुण गगै बिथाङा सासे गोख्रों राफोद सासे दैदेनगिरिमोन। बिथाङा कंग्रेसनि सासे राफोद दैदेनगिरि। बिथाङा कंग्रेसनिल' नङा आसामनि सासे गोख्रों राजखान्थिगिरिमोन। मख'नो गोनांथि बिथाङा आसामनि 15 बोसोर गिबि मन्थ्रि जानो हादोंमोन। बिथाङा सासे राफोद आरो जेरैबो आखा फाखा सासे राजखान्थिगिरिमोन आरो समाज सिबियारिमोन। बिथाङा रुंसारि जालांनायाव हादोरगिरि रामनाथ क'विन्दआबो दुखु मोननायखौ फोरमायदों। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालाबो दुखु मोननायखौ फोरमायदों। ओरैबायदि সমগ্ৰ ৰাজ্যখনৰ জনতাক মনত আজি বেদনা দিছে, বেজাৰ দিছে। আমি সকলোৱে মৰ্মাহত হৈছোঁ। এগৰাকী মহান নেতা আমি ৰাজ্যবাসীয়ে হেৰুৱালোঁ। তেখেতৰ পুৰি জীৱন তেখেতে मख'नो गोनांदि तरुण गगै बिथाङा 2001 मायथाइनिफ्राय 2016 मायथाइसिम आसामनि गिबि मन्थ्रि जादोंमोन। बिथाङा रुंसारि जालांनायाव हादोरनि कंग्रेस पार्टीजों लोगोसे हादोरसानि गुबुन गुबुन दोलो आफाद आरो गौथुमफोराबो दुखु मोननायखौ फोरमायदों। बिथांनि रुंसारि जालांनायाव हादोरसायाव सासे राफोद दैदेनगिरि, सासे मोजां समाज सिबियारि आरो सासे राजखान्थिगिरिखौ खोमानो गोनां जाबाय होननानै गोबाङानो बुंनो नागिरो। हादोरसा आसाम कंग्रेस कमिटियाबो गोथौ आरो गोरबोनिफ्राय दुखु मोननायखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि तरुण गगै बिथांनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननायाव बिथांनो देहा फाहामथाय होगासिनो दंमोन। थांनाय दाननैसोनि गेजेराव बिथाङा COVID-19 पजिटिभ जानायनि उनावनो बिथांनि देहाया लासै लासै लोरबां जाबोदोंमोन आरो बिथाङा दिनै रुंसारि जालाङो। रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।